खुलुमबाय आगैनि चेनेलखौ बयबो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालाम। रिंसार बसुमतारी फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। बेसोरा बियो रुंसारि जोंसार हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय। दायो जोङो जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो नागिरदों आरोना, जाय फेक इनकाउन्टार खालामनानै गावथारजादोंमोन। दा बेनि अनसुलि बिसि हेलेनानि न'आव जों थांनो नागिरदों। दा जोङो नै लामायाव दंफैयो, बे ओरै माबा थांग्रा सेलेखा थांग्रा लामा, बैयाव मेन हाइरड खाथि बेजों फैबाय आरोना जोङो। दा सारादुआथ' गाबोननो ना 28 थारिखआव, गाबोननो 28 डेटआ। दा बेयावनो जोङो एसे थांनो नागिरदों आरो भिडिअ खालायनो, जेन'बा एसे मा बानायदों बेखौ नायनो नागिरदों आरो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिब्ला ओरै लामाखौ एसे देखायसै आङो, ओरै थांनाय लामाखौ। दा सेलेखा बाजारखौबो आं एसे देखायसै। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादों नोंथाङा। दायो जोङो नै न'आव सफैबाय लोगोफोर। ओरै नायनो हागोन, नै ओरै बानायगासिनो आरोना। न'आव सफैबाय जोङो। आं नोंसिनो एसे देखायनो ओरै मा बानायदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। Motorin dong, enggak tau. Kemarin saya umum. Saya nih kol kurgasnya gamen ditakai. Ang jabai, para kebonang lada ini hagan bilas semuanya. Nah, iri benar naga nengdam nari cing, zagra lengra zagam cing. Tanya ini iri naga. Nih bicim nih iri hai zagra lengra zagam beo. Cimbane gas nari nah, kai legofor. Nih iri side nih kumune naga. Tinggal sebuah hagram nah beko sonjubai. Legofor nih yang isir tangan di hewan nih. Nih लोगोफोर ओरैबो नायनो हागोन। बिथिंबो ओरै मानसि जिरायग्रा बानायगोन आरोना बिथिं। गासिबो बानायगासिनो गामिनि थाखाय, जोंसार मोसाहारिनि सारादुनि थाखाय। दायो नै लोगोफोर कमप्लिट जाजोब्बाय नै गासिबो दहाय बानायनाया। ओमफ्राय नै बेयाव नायनो हागोन, गाबोन जोंसार मोसाहारिखौ बेयावनो बावगोन आरोना लोगोफोर, बेयावनो बावगोन। एसे देखायबावनि आंनो, बेबो बानायजोब्बाय नै। ओरैबो एसे देखायबावनि आं नोंसिनो। नै लोगोफोर दहाय खुरबाय थानाय खलाबो जाबाय मालाबानो। नै ओरैबो दङ बिथिंबो। लोगोफोर गासिबो कमप्लिट जाजोब्बाय ना। नै दा आङो आदामोनखौ लोगो मोनदों, आदा प्रकाश ओमफ्राय आब' मिथि। आब' मिथि आंनि चेनेलाव एसे फंनैसो बुंना हो। खुलुमबाय आगैनि चेनेलखौ बयबो लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामदो, सापर्ट खालामदो। गोदान ना, बयबो सापर्ट खालामलायदो, गोदानै फैनाय नालाय। आगै नोंबो मोजाङै खालामबाय दा भिडिअखौ, अब्लानो बयबो सापर्ट खालामगोन। आदायाबो फंनैसो बुंना होदो। एसे सायखं जादोंलै, एसे गोजान लांब्रा। मा नाम नोंना चेनेल नामा? रिंसार RBBTY। हाय रिंसार, नोंसो नामा बियो? नोगोर भिउ जादों दासान्दि खिन्थु नोंना, नायगासिनो दं। फैगासिनो आं दाख्लैनिफ्रायनो। साबस्क्राइबार बारानिफ्राय बारा जालांगासिनो। 20K थांसिगोन नोंना। 20K थांसिगोन, बाब बरिया माथो। बेना बिराद भिउ जागासिनो दङ एकदमबारे। एप्लाइ खालामबाय आं दा। एप्लाइ खालामबाय ना? रिभिउआव दङ दा। दाबो मनिटाइज जायाखै? दाख्लैसो बेयावसो भिउ जाखादों नालाय। ओमफ्राय आंनि भिउ फैयामोन ना। एबार नोंना बेयाव जासिनब्रा मनिटाइजेसन। रिभिउआव दङ। रिभिउ दङ। होमबा माब्ला एप्लाइ खालामनाय नोङो? साननैसोल' जादों। साननैसो? सानफिननांगोन दे आदा। सानथाम।
सानथामनि उनाव जागोन बियो सानथाम दा साननैनि उनाव जागोन गाबोन समफोर जागोन बियो मिथिबायना मानो होनबा बिराद स्पिड बारायदों नालाय बारा गोबाव लानाय नङा स' बे फंबायनि रिंसार खाना मानो नामा रिंसार बसुमतारी फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेसोरा बियो रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'खराव फैनानै फैग्रा फ्रोमबो मानसिफोरनि सुबुंफोरनि भिडिअ बानायनानै बिथाङा बानायनानै आपल'ड खालामना होयो अनसुंथाइ होफैनाय आरो मदद खामानि मावनायखौ गाबोननि जे रुंसारि जोंसार मोसाहारिनि सारादुआव जे जागोन रायजो राजाफोर फैगोन खामानि मावगोन बेखौ मोजां खेबनानै आपल'ड खालामगोन होननानै मिजिंथिबाय आं फैनो हायाबाबो नायनोसै नोंनि भिडिअनि दारैनो मिथिबायना लिंकखौ हरना हो आंनो मिथिबाय अके साबायखर थ' लोगोफोर दायो जों थांफिन नारबाय थ' सारादुआथ' गाबोननो जाबायना नै गासिबो कमप्लिट जाजोब्बाय गाबोन 20 थारिखआवनो फुङावनो जागोन थ' नोंथांमोनाबो सोर सोर फैनो गाबोन फैनो हागोन 20 थारिखआव थ' बाय बाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन